खुलुमबाय बे समाव बडोलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारी दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 14 एप्रिल खालि गुवाहाटी एम्सखौ गाहाय मन्त्री मदिया बेखेवगोन। दबखायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुंनि जिउ खहा। जरहाटआव सन्देह खालामजाथाव गान्दा सिखारि हमदों। फरायसालिया बारग' फरायसाफोरनि मुङै मेल खुंनाया जोंनि उन्दै समनि खौसेथि आरो फोथायलायनायखौ फिन फोथांफिननो हायो बुंदों दिपेन बर'। 2023 मायथाइनि मोनद' थुनलाइयारि बान्थाखौ बर' रेबग्रा जथुमा गथायबाय। बाक्सायाव गोजोन खौसेथि आरो जौगाथायनि जुनै BPFनि थाबायनानै हानजा सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि जथुमा। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आसामबासिया गोलाव समनिफ्रायनो नेनानै थानाय गुवाहाटी एम्सखौ बेखेवनो थाखाय गेजेराव सानब्रैल' सम दंसै। फैगौ 14 एप्रिल खालि गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया गुवाहाटी एम्सखौ बेखेवगोन। रिपर्ट बायदिब्ला साहा गुवाहाटीनि सांसारियाव एम्सनि लुफुंनाय खामानिया 90% आबुं जाबाय। गाहाय हाबग्रा लामाजों लोगोसे आद्रा थानाय खामानिफोराबो जोबोद गोख्रैथिजों सोलिगासिनो दङ। मिथिनो हानाय बायदिब्ला गाहाय मन्त्री नरेन्द्र मदिया गुवाहाटी एम्सखौ बेखेवनाय हाबाफारि आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंनायखौ सनिबार खालि खौरां लाहैदों DGP JP सिंह आरो मन्त्री जयन्त मल्ल बरुवाया। हाबाफारिखौ लोब्बा लानानै मेल खुंनो गोनां जायगा, गारि पार्किं, रैखाथिनि राहा, लामा, सोरगिदिं बिबार बागान, दंफां गायनाय बायदि बायदि खामानिफोरखौ जयन्त मल्ल बरुवा आरो DGP JP सिंहआ खौरां लाहैदों। बे खौरां लाहैनायाव कामरुप जिल्ला बेंगिरि कीर्ति जजल्ली, SP हितेश चन्द्र राय आरो कामरुप जिल्लानि गुबुन गुबुन बिफाननि बिबानगिरिफोरा मदद खालामदोंमोन। रिपर्ट बायदिब्ला गुवाहाटी एम्सआव मोन 16 बिफाननि खामानिफोरा आबुं जानायनि लामायावसै। 750 बिसना थानाय बे देहा फाहामसालियाव गं 150 बिसनाया बेरामिनि थाखाय थियारि जानानै दंखायो। बेनि अनगायैबो OPD सिबिथाय होगासिनो दङब्लाबो गाहाय मन्थ्रिया फैगौ 14 एप्रिल खालि बेखौ मावख'आरियै बेखेवनानै होगोन। रायजोआव फिन हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनाय जाथाय। दबखायाव हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव सासे सुबुङा जिउ गोमादों। सनिबार खालि मोनाबिलियाव जादों बे गिख्रंथाव मैदेरनि गाग्लोबनाय जाथाया। मिथिनो हानाय बायदिब्ला दबखानि दिगल जारुनि गामियाव मैया मोनाबिलियाव मोसौ लायनो थांनाय समावनो हाग्रानि मैदेरा गाग्लोबनानै इन्द्रिस आली मुंनि सासे सुबुंखौ बुथारदों। बे जाथायनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो हाग्रा बिफाननि मावफारियाफ्रा जाथायसालियाव थाङो आरो इन्द्रिस आलीनि सह'खौ बोखांनो थाखाय सार्च अपारेशन खालामहैयो। मिथिनो हानाय बायदिब्ला बे खौरांखौ सुजुनाय समहालागै इन्द्रिस आलीनि सह'खौ नागिरनानै मोनाखैमोन। मानोना हाग्रानि मैदेर फालोआ इन्द्रिस आलीनि सह'खौ बुद्रुनानै लांफादोंमोन। जरहाटआव सासे सन्देह खालामजाथाव गान्दा सिखारि हमदों। मिथिनो हानाय बायदिब्ला जरहाट जिल्लानि बेन्दोंआव थानाय टियक ओनसोलनि हाथिहालनिफ्राय दिनै सासे सन्देह खालामजाथाव गान्दा सिखारिखौ हमनो हादों। टियकनि हाथिहालाव हमजानाय सन्देह खालामजाथाव सुरां सिखारिखौ सुभाष चौधुरी होननानै सिनायथिनो हादों। बकाखाटाव सासे सुरां सिखारिजों जानबुंआव सावरायनायखौ बिथा खालामनानै पुलिसआ सुभाष चौधुरीखौ हमदों। रिपर्ट बायदिब्ला सन्देह गोनां सुरां सिखारिखौ टियक पुलिसआ गावनि जिम्मायाव लानानै बकाखाट थानायाव लाबोयो आरो गोख्रों जेरा खालामो। मख'नो गोनांदि थांनाय 3 एप्रिल खालि धेमाजि जिल्लायाव साथाम सुरां सिखारिजों लोगोसे 950 ग्राम लिरथायनि 8 इन्सि गोलाव थसे गान्दा गं हमनो हादोंमोन। जयभद्र हागजेर गोसोखां गोजौ फरायसालिया दिनै 48थि गायसन सान आरो बारग' फरायसाफोरनि ज' मेलखौ फरायसालिनि लांगोनायाव खुंफुंनाय जायो। हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै लाफानाय गेवलां मेलखौ मासि लानानै दैदेनो 48थि गायसन सान फालिथाय आफादनि आफादगिरि देबरन्जन बर'आ। गेवलां मेलखौ बेखेवनानै होयो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ। एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ गेवलां मेलखौ बेखेवनाय हाबाफारियाव फरायसालिया बारग' फरायसाफोरनि ज' मेल मुङै बेबायदि खुंनाया जोबोद बाख्नायथाव होननानै बुंथियो आरो बेबायदि मेलनि गेजेरजों उन्दै समनि खौसेथि आरो फोथायलायनायखौ फिन फोथांफिननो हायो होननानै साफ्रोमबो बारग' फरायसाफोरखौनो समाज आरो माहारि दानायाव बाहागोदारि जानो खावलायो। क'क्राझार जिल्लानि कारिगाव माइदांस्रि इन्टारप्राइज केम्पासआव बर' रेबग्रा जथुमा गासै मोनद' थुनलाइयारि बान्थाखौ गथायबाय।
9 एप्रिल 2023 रबिबार खालि बे बान्थाखौ गथायदों। राजेन बसुमतारीनि मासि दैदेननायाव बोसोरफ्रोमबो बर' लिरगिरिमोनखौ गोसो फुदुंनो थाखाय बर' रेबग्रा जथुमा होबोबाय थानाय गासै मोनद' थुनलाइयारि बान्था फारियै आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्था 10,000 रां, सुकुमार बसुमतारी खुगा थुनलाइनि अजा थुनलाइयारि बान्था 10,000 रां, निमाथि मोसाहारि उन्दै लिरगिरि बान्था 25,000 रां, लाइमोन थुनलाइगिरि बान्था 10,000 रां, पबिन बरगयारि खन्थाइगिरि बान्था 5,000 रां आरो महेन्द्र मोसाहारि रावस्लाइ बान्था 25,000 रां। बैफोर बान्थाखौ मोननो हादोंमोन फारियै आसा मोसाहारि थुनलाइयारि बान्थाखौ दाउफ्रि लाबारिनि खन्थाइ बिजाब फैगोनखौ लामा नायनानै, बर' खुगा थुनलाइनि अजा सुकुमार बसुमतारी बान्थानि थाखाय रुफास्रि हाज'वारिनि कर'ना आं आरो खन्थाइ बिजाबनि थाखाय होनो सायख'जादोंमोन। निमाथि मोसाहारि उन्दै थुनलाइयारि बान्थाखौ तरायना पिनाकि ब्रह्मनि खन्थाइ बिजाब गुफुर जोमैनि थाखाय सायख'जादोंमोन। बर' लाइमोन थुनलाइयारि बान्थाखौ दैमासा ब्रह्मनि जोहोलाव नोंनि सोहोराव खन्थाइ बिजाबनि थाखाय सायख'जादोंमोन। पबिन बरगयारि खन्थाइ बान्थाखौ राखेब बसुमतारीनि गोमानाय सोदोबनि देंखोआ सायख'जादोंमोन। फोरोंगिरि महेन्द्र मोसाहारि फोरोंगिरि रावस्लाइ थुनलाइयारि बान्थाखौ अम्बिकागिरि हाज'वारिनि रावस्लायनाय सान्तनु फोलेरनि फिसाज्ला पुरबि बरमोदै बिजाबनि सायाव बान्थाखौ गथायनाय जादोंमोन। मख'नो गोनांदि बे बान्था गथायनाय हाबाफारियाव डक्टर मंगलसिं हाज'वारि, डक्टर दिदनाथ बसुमतारी, गागि लिरगिरि राखाव बसुमतारी, डक्टर दानसोरां मोसाहारि, डक्टर प्रबिन कुमार ब्रह्म, डक्टर गोमोथाव बसुमतारी, बर' सेनियर सिटिजेन फरामनि गाहाय नेहाथारि अमर सिंह ब्रह्म, त्रिपुरानि एमएलए मानव कुमार देब बर्मा, एमसिडि उमा शंकर देब बर्मा, गसाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि प्रसन्नलाल नार्जारि, बर' रेबग्रा जथुमनि बारग' लेङाइ आफादगिरि नबकुमार ब्रह्म आरो गोबां लिरगिरि थुनलाइगिरिमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो बर' रेबग्रा जथुमनि गोजाम आफादा गोदान आफादनो बिबान गथायो आरो गोदान मावफुं आफादा बिबानखौ आजावनानै समायखिरा लायो। बाक्सा जिल्लानि कक्लाबारियाव बिपिएफ ब्लक अफिसनिफ्राय केशव नगर कक्लाबारि दौल सत्रसिम गोजोन, खौसेथि आरो जौगाथायनि जुनै कक्लाबारि ब्लक कमिटि बिपिएफनि बानजायनायाव आथिंजों थाबायनानै हानजा सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि जथुम्मानि हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों बिटिसिनि बारग' चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिया। बिटिसिनि बारग' चिफ आरो बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि बाहागो लानायाव हाजार हाजार बिपिएफ कर्मीनि गोख्रों थाबायनानै हानजा सुरनाय आरो सुबुं सांग्रांथि जथुम्मा मिटिंबो लानाय जादों। कक्लाबारि बिपिएफ ब्लक मावख'निफ्राय केशव नगरसिम 3 किल'मिटार आथिंजों थाबायनानै हानजा सुरनाय हाबाफारिबो लानाय जादों। लोगोसे सुबुं सांग्रांथि जथुम्मा गेवलां मेलबो लानाय जादों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।